आच्छा बारु थाइबानि लारु बयनिख्रुइबो दाम खमसिन आरो बयनिख्रुइबो मोजांसिन दखना हरलाय। है आं बेलेग दखना गाना आं लफाय दखनासो गानगोन। नोंनि खराव लफायल'सै नामा हो? सोरखौ लफाय हैनो नागिरखोब्रा नोंलाय लफाय दखना गाननानै? आच्छा दे हरलाय मा लफाय दखना बे? लोगोसे फालगय दखना गैगोना गैया फालगय? मा फालगय दखना थालाबायनांगौ जाखोसै? दखनासो लांनो फैदों ना नामसो सोंथिंनो फैदों? दखनासो लांनो फैदों ना ओरैनोसो नायनो फैदोंहाय बिसोरलाय? ओइ खायसे मानसिफोरा दखनाखौ गुलाय गुजाय खालामनोसो फैयो, नायनोल' फैयो, लाङाबो। लाङो ना मायो खोन्थादो। बे नोंनि गोखा रावलाय बोरै दखना लांनो लुगैनांगौ जाखांबाय? एसे गोदै होनांगौब्रा, गोदै मौ बिदै सिनि लगायदेरनाय बायदि गोदै जानांगौ रावफोरा, मिथिबाय? बेफारि जानो गोसो दङब्ला बिदि खाब्रां खाबथांबा बोरै जानांगौ जाखो? हा लांबा लाङाबा थां बेफोरबायदिबा बोरै जानांगौ जाखो? माथो लाङाबो फ्रामाबो दखनानि नामल' सोंथिंबाय थानाय। लांगोनखायथ' सोंदोंब्रा, बबे मोनसे दखनाया साबसिन बबे मोनसे दखनाया मोजांसिन बेखौ लांगोनब्रा, लांनो थाखायनोथ' फैदोब्रा। आयौ मा राजा माबा नांलायनोसो फैलायबाय दा। दे लांदो आरो माखौथो सानहाबबाय थाखो, दे लांदो। ओइ जायाखै एसे गुरै होनबाव। है लांबा लाङाबा थांहाय। नुबाय रावफ्रा नुबाय? मा एसे गोखा खुन्थाइ फिथाइ सिलिखा फिथाइ जाग्राखायनो हा? मा एसे गोखा फिथाइ सोना लायो नोंसोरलाय हा? मानो बिदि रावफ्रा आयौ सिलिखा गोखायाबो हाबावा? मोजां दखना लांफै। दारि जामावना जालायबाय दा। एबार नाय आं दारि जामावनाव बोरै सोङैनि, नायना ला बिसोर बोरै फानो नायना ला। है बुरखायनो रोङा जोंफ्रा, मानो बुरखायलाबायनांगौ जाखोसै? लांबा लांगोन आरो बुरखायलांनांगौ नामा दखना आन्थाखौनो? बिजनेसाव एसे धैर्य होननाय बुस्थुबो थानांगौ, लोगोसे मेलेमबो बाहायनांगौ। बिदि राखें रुखेंबा जाया। नै नायना ला आंनिफ्राय। গ্রাহক मोजां दखना मोजां। আচ্ছা বারু 5 টাকার লারু কি দখনা আছে? আছে আপনার কি ধরনের দখনা লাগে সব আছে। আর রেগে দখনা আছে, লোপাই দখনা আছে, কাটা লাগা দখনা আছে, বহুত ধরনের দখনা পাবো আপনি। কি দখনা লাগে? আচ্ছা ফালগই দখনা আছে না নাই? ফালগইটো বর্তমান নাই নহয়, বর্তমান মার্কেটত লোপাইহে চলি আছে। এটোৱে লৈ যাওক আৰু বহুত ভাল দখনা, বহুত ভাল পাব পিন্ধি। দাম কিমান? দামবিলাক 4,000 5,000 6,000 সেনেকুৱা আছে আৰু। কওক দিয়ক মিলাই দিম। আগতে দখনা দেখা। এয়া চাওক। দাম কিমান? বেলেগে 5,000 কৈ মই 4,500 ল'ম আৰু। চা ডুপ্লিকেট নহয়তো? নহয় ৰিয়েল দখনাই হয়, ৰিয়েল পাটৰ দখনাই হয়, ডুপ্লিকেট নহয়। হাই পছন্দ কৰা নাই, এইটো নলম, বেলেগ দখনা দেখা। এয়া চাওক এইটো বহুত ভাল দখনা। দাম কিমান? এচিন হয় 12,000। আইলা ইমান দাম? হীৰা লগাই থৈছে নেকি? হা সোণ লগাই থৈছে নেকি দখনাত? ইমান দাম? দখনাৰ কুন্দুংটো অলপ ভাল আৰু সেইকাৰণে দাম। নালাগে দে। দাদা লৈ যাওক আৰু পূজাৰ অফাৰ লৈ যাওক। নালাগে দে, নলম, পিছত লম। ঠিক আছে কোনো কথা নাই, পিছত আহিলেই হ'ল দে। नुबाय बर' दखना आइजोफोर नुबाय हारसा बांगालफोरा बोरै गोदै बुङो दखना लागोनबाबो लायाबाबो दाम सोंबाय थाबाबो रागा जोङा। नोंसोर मा दाम सोंबाय थाबाबो रागा जोङो? गोखा गोला खोथाफ्रानो हा राखें रुखें। बे गन्थंआव मानो रागाखौ फिसिना दोनबाय थायो नोंसोरलाय हा? एसे गोदै बुंनो गोसो जाब्रा। रागा जोंहाय दखनाखौ बुग्लुं सुग्लुं खालामजोबना गालाङो ओमफ्राय लायाबो। नै आं बुंबायना धैर्य होननाय बुस्थु थानांगौ, धैर्य। नोंसोर दखना जाफिननो बायोब्लाय बोरै जानांगौ जाखो? बोरै बेफार फालांगि गिदिर खालामबावनांगौ जाखो? हा खोनासं, कास्टमारफोरखौ जेब्लाबो भगबान समान साननांगौ, मिथिबाय? लागोनबाबो लायाबाबो गोदै बुंनांगौ। नोंनि बे गोदै रावावनो गोजावनानै उननि खेबसेबाबो दाउ फाननानै अमा फाननानै नोंनियावनो लाफैनो हागौ माथिक। हा बिराद मोजांहाय बे दखना बेफारिया, बेनावनो लागोन होनलायलायनानै फैगोन ना सिख्लाफ्रा। लाबाला लायाबा थाबालाय बोरै जानांगौ जाखो? नैबे आयं सासेयाथ' जि रागाजों सोलिथारलै, मा एसे रागा जोङोब्रा? हा सिनि बस्थासे होफैगोन आं गाबोन नोंनो। दखना नाङिजों मानसिफ्रा दखना सोंनानै थांनायजों दुखु मोनलाय लाङो आरोहाय। खाथियावबो हनै हारसा बांगालफोरा दखान होफैनानै बिसिनावल' थांबाय थायो, दाम खमाव फानफैयो। डुप्लिकेट दखना दाम खम खुन्दुंनि माबानि एखे डिजाइननि दिहुननानै हनै जोंनि बिजनेसफोरखौनो बरबाद खालामबाय। बेफोरखौ साननानैनो खर'फोरा गुदुं जायो आरोहाय। औहाय मोजां दखनाफोरनि कपि खालामनानै डुप्लिकेट दिहुनसिगोन, ओमफ्राय दाम खमाव फानसिगोन आरो बिसोरो। बेनिफ्राय जोंना बर' दखना गानग्राफोरा हारसानाव दाम खमाव मोनो, बर'नाव दाम गोसायाव मोनो जासिगोन आरो। आच्छा मार्केटआव बिदिबो सोलिगासिनो माने पलिटिकेल? बाबा अबेसे बिजनेसावलाय बेफोरबायदिबो थाखायो। आं आरो माथो बुंबावनो बिजनेसनि सोमोन्दै। जायखिजाया नोंसोरो दखना फालांगिखौ गिदिर खालामनो गोसो जादोंब्ला जेब्लाबो हाजेव हुजेव मिनि दखना बायनो फैग्राफोरजों, मिथिबाय? लागोनबाबो लायाबाबो, नङाबा हारसा बांगालफोरनावसो खारजाजोबगोन नोंसोरो, मिथिबाय? सिलिखा जाग्राफोर। दे बुंदो दानिया मा दखना नांगौ? हैना बा दासो जादों दा गोदैनो, खोनासंनोबो मोजां मोनलायथारदों। आच्छा बारु थाइबानि लारु मा दखना दं आयं नोंनाव?
आंनाव काटा लागा दं रेगे रेगां दं लफाय दख'ना दङ आच्छा बे लफाय दख'नाखौ सोर दोननायब्रा नामखौ हा सोर दोननायमोन जाय दख'ना डिजाइनखौ बानायदों जायहा फेक्टरि दङ बिसोरनो दोनदों आरो नामखौ आरो साननैसो काटा लागा तेरे नाम दख'ना ओंखारदोंमोन ना बेफोरखौबा सोर दोनलायखो हा मादै एफा मोजां दख'ना गुदुं गुलाबो गैया दख'नायाव बेखौनो काटा लागा नाम दोनबाय आरो जों दोननो होननानै दोनाखैहाय दख'ना बानायग्राफ्रासो दोनो दख'ना नालाय दख'नानि नाम जानांगौब्रा आरो मानसि मुंसि एक्ट्रेसफोरनि नाम दोनबाथ' आरो आं सुखुथारला दे एक्ट्रेसफोरनि नाम दोनखानालै दख'नाफोरखौ मिथिबाय जाय एक्ट्रेसा दख'नाखौ गाननानै खिन्थिग्रोयो बिनिनो नाम दोनो आरो बे एक्ट्रेसनिनो दा दोनना एक्ट्रेसफोरनि नामखौ दोननोबा गोदोनि राजखुंग्रिफोरनि नामखौ दोन गोदोनि बिर जोहोलावजोफोरनि नामखौ दोन जेरै बिरगोस्रि दख'ना थेंफाख्रि दख'ना गाम्बारि दख'ना बेसेबां खोनानो मोजां जागोन नङा होमबा बेसेबां खोनासंनो मोजां जागोन बा गाम्बारि दख'ना थेंफाख्रि दख'ना दोनना दे काटा लागा सुनि लागा बेफोरखौ दोनना जोंलाय आरो माथो बुंबावनो जों हलसेलनिफ्राय लायनानै फानफैग्रासो मालाय दख'ना बानायग्राफोरानो मानसिफोरनि नामखौनो दोनदोंबालाय आरो माथो खालामनो आयौ महाराजा लफाय दख'नाखौ नांगौ होनदों आंनो मा बोराय बायदि बखिबाय थायो र'लै एसे बिसोरखौ एसे गियान होदों आं नुवाखै नामा आच्छा हरलाय लफाय दख'नाखौ नायथारनो आङो नै बेनो आरो लफाय दख'नाया हाय हेगारबोरो बुआ मोसाया मै बारसिननाय बायदि बारसिनबायलै माथो सोमस्रि आयौ महाराजा सिरि थाथ' जि मोजांखाना महाराजा दख'नाया लाथिख'आसो मोनबेसे खारफायो दा हाय थेवबो लागोन आं लाथिख'आ मोनबेसे खारफायो आं मिन्थिया जायखिजाया नांगौ खिया नांगौ आंनो बे लफाय दख'नाखौ दाम बुरजाबाबो खमबाबो लागाव दानाबा हा बे दख'नाया लाथिख'आ मोनबेसे खारफागोन बारा बुरजा नङा मोनथामल' माने 3नि उनाव मोनथाम लाथिख' खारफागोन आरो आयला माथो मोनसेबो लाथिख' थानाय नंलालै आंनावलाय इसिबां दाम गोसानिबो दं बुरजानिबो दं नैबे गांसेया 3,000 आरो 3,500मोन आं 3,000 लाखिनोसै दे आयं बे दख'नाखौनो हरदो आंनो आयला लामानोसै आरो नों दख'नाखौ एबार लानो होननानै फैखानायखौ आरो बिदि सोंबावो नामा फै आं फैबाय नोंहा फैसाखौ उनाव होयो ना मायो आं मिथिला आयला दे रांफोराबो हरदो आरो तात्तारिगा आरोबाव दख'ना लांनो साननाय गांसेयावनो इसिबां दामलै आयौ बा मालायसो गार्लफ्रेन्डनो गांनै गांथाम दख'ना बायना होनो नागिरलायदों जोंनिफ्रायबो लांदो आरो गांसे सासेनोल' होयाब्रा सानै साथामनो हैनो नागिरदों आङो आयौ सानै साथाम लाय गार्लफ्रेन्डानो नोंना मा बुजिनो नोंसोरो मालायनि गार्लफ्रेन्डा सना गावनि गार्लफ्रेन्डा कर'ना मालायनि गार्लफ्रेन्डा हैनो नागिरदों आं मालायनि गार्लफ्रेन्डफोरखौबो मोजां नुगारगारो माथो दे अब्लालाय गांसे लांदो आरो बाखि हरगोन ना बाखि आयौ दख'नायानो नांथाराखै जोंना बोरै बाखि हरनो हानांगौ जाखो दे आंनो हले फैसाखौ होना थांबानो जाबाय दै गैथारा आंहा दिनै माइरं बायनांगौ है बिदि मानो बुङोब्रा मोदै गहोलायसिगोन आयौ बिदि बुंनालै मोदै गयो आं नो फैसायानो दे थादो नोंसोर आं फैबाय आरो खुगाफोरा एसे गोदै थादे आं बुंनायखौ रागा जोंनाय दै गासिबो दख'ना बेफारिखौनो बुङाखै आं साफा सानैखौ बुंदों खायसे एकदम मेगन खनाजों नायहाबलायथार दख'ना लायाबा बेखौसो बुंदों दै गाज्रि मोननाङा दा नोंसोरो दख'ना बेफारि लोगो नांनानै आंखौ दख'नाजों खानो बुनो होसोबानो जाबाय आरो मानो होसोनांगौ जाखो मालाबा जायिफोरखौ सुद्रायना होनांगौबो आरो थेंक्रु দখনা আচ্ছা বাকিরে দিবি নাকি আমরাকে নাই বাবা নাই দিব নরে দিব এটা বিজনেস বাবা বাকি দিলে মরিয়া যাব আচ্ছা তো এই মাথাতে কোনে ঘুমাই দিলে দখনা বিক্রি কৰিব লাগে বুলি এটা মোর সিক্রেট হয় মই নকও কব নরে नोंसोरबो मेख्ला सादर फानग्रा जादोंलै एकदमबारे डुप्लिकेट दिहुन नोंसोरबो दाम खम फानग्रा जादों मेख्ला सादरखौ मिथिबाय हारसा बांगालफोरनालाय 100 थाखानिबो दंखायो माथो सारि मेख्ला सादरफोरालाय आच्छा बिराद आवगायना दं आरोथ' बेलेग जातिफोरना जों बर'ना माला आवगायगोनलै हात खर' गुदुं जाबायलां दसे थान्दा खालामनोसै आयौ माबायदि कास्टमारहाय बेलाय जानोबो आरो क्या हुआ हंग्री मंदी जी दखना बिक्री हुआ है कि नहीं दाढ़ी जमाओ वैसे भी मेरा मूड बहुत खराब है तो हमसे बात नहीं करने का हमको एडवा नहीं करने का क्यों क्या हुआ साला दाढ़ी जमाओ डुप्लीकेट का औलाद डुप्लीकेट दखना निकाल के हम लोग का अच्छा दखना से कॉपी करके डिजाइन कॉपी करके हम लोग के जैसे सेम दखना बना के दाम कम में बिक्री करके हम लोग का बिजनेस को डुबा करता है तेरा दाढ़ी को दोनों माने फुजबा करेगा ओहाय बिसोरनि थाखायनो जों फिसा दखना दखानफोरा जेबोआनो जाला माइरं बोथिसेखौनो मोनजानो थांला इसमें मेरा क्या गलती है मेरा दिमाग है मैं इसलिए दिमाग चलाता हूँ तुम लोग का मुंह है तो मुंह चलाते रहो अच्छा जी बहुत अच्छा दिमाग है ना तेरा दिमाग को निकल के कुत्ता को खिला के ना कुत्ता लोग को खिलाएगा और गोबर की है ना गोबर की उसको भरा के देगा तुम्हारा दिमाग का जगह में क्या बोलते रहता है আমার ওচৰত থাকি দখনা বিক্ৰী কৰিলে সদায় এনেকৈ কমেই আমি
जितना जल्दी हो सके हम लोग का ये जगह खाली करो, समझ गए? वाह दादी जमा, अभी क्या अभी ये जगह खाली करो साला। हाय खौसेथियावनो गोहो बोलो होननाया बेखौनो बाहायनोसै दे, बुयै होना हरनोसै नामा बेखौ बिनिफ्राय? दारिखौनो सावफ्रामजोबनांगौ बेखौ, मायाव दारि दं गासिबो सावजोबनांगौ। सावा बारा सानाय नङा, बुखुनांगौसो, फै फुनोसै। दे नोंसोर सानैया हमनानै हो, बुखुजोबनि आं। Yeah.